गिबि गिबियावनो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जानानै नोंथांमोननिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिबाय। दिनै जोङो ढेकियाजुलिनि इडुकेसन ब्लकआव जों थांदोंमोन, मानोना दा बावैसो पिराकाटा बगरिबारि एलपि स्कुल, जाय स्कुला माने पियर सिंगोल बर' मिडियाम स्कुल, बै स्कुलाव एसे गोबाव समनिफ्राय सिंगोल टिचार हिसाबै दंगासिनो दंमोन। दा बै सिंगोल टिचाराव माने अफिसनिफ्राय सासे एसामिस, माने बर' रोङि एसामिस फोरोंगिरि टिचार बिथांमोना हरदों। दा बेखौ रायजोफोरा जयेन जाहोआखै आरो बिथांमोना जोबोद दुखु मोनदों बर' मिडियाम स्कुलाव एसामिस टिचार हरनायनि थाखाय। आरो बेल' नङा, आसाम सरकार आरो इडुकेसन डिपार्टमेन्टनि माखासे अफिसारफोरा जोंनि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय गोबां फरायसालिफोरावनो, गुदि फरायसालिफोरावनो बिथांमोना जेरावनो माने सिंगोल टिचार बा जिर' टिचार जानानै दङ, बेबायदि फरायसालिफोराव बिथांमोना एसामिस मिडियाम, माने जायफ्रा बर' रोङा, एसामिस मिडियामाव फोरोंनाय, एसामिस मिडियाम फरायसालिनिफ्राय लांनानै गोबां फोरोंगिरिफोरखौ थिसननो थाखाय बिथांमोना सेस्था खालामदोंमोन। 2024 मायथाइनि 13 मार्चआव मोनसे अर्डार ओंखारदोंमोन, जायखौ ओनसोलनि रायजो राजाफोरा गिखांनाय मोनदोंमोन। बर' मिडियामखौ आसाम गभर्नमेन्टआ फोथांनो नागारै फोथैनो नागिरदों। बै बर' मिडियाम फरायसालिखौ एसामिस मिडियामाव कनभार्ट खालामनो थाखाय बिथांमोना षडयन्त्र खालामदों, बिदि मोनसे गिखांनाय फैदों। दा बेखौनो लानानै जोङो बर' रोंनाय बा बर' फोरोंगिरिसो नांगौ, बेबायदि होननानै जोङो बर' साहित्य सभा आरो दुलाराय बर' फरायसा आफाद, जोङो डिस्ट्रिक्ट आफादा गोबांबार जोङो इडुकेसन डाइरेक्टरनाव जों थांबाय, गोबां जोङो बिदिनो लिस्ट बानायनानै होबाय गोबां। आरो डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय प्रभिन्सियेलाइज फरायसालिफोराव भेकेन्ट पस्ट जानानै दङ, सिंगोल फोरोंगिरि जानानै दङ, बेबायदि फरायसालिनि माखासे डाटाफोरखौ जोङो थांनानै डाइरेक्टर, इडुकेसन डाइरेक्टर जाय गुवाहाटियाव दङ काहिलिपारायाव, बिथांनाव थांनानै जोङो गथायहैबाय। आरो बेल' नङा, जोंनि मिरु लेभेलनि, सेन्ट्रेल लेभेलनि दैदेनगिरि बिथांमोना इडुकेसन मिनिस्टारजोंबो रायलायबाय, इडुकेसन डिपार्टमेन्टनि हाइ लेभेलनि अफिसार बिथांमोनजोंबो रायलायबाय। बिथांमोना गोबां खोथा होबाय, थाबैनो बै इजिएसजों लोगोसे प्रभिन्सियेलाइज बै फरायसालिफोराव जेरावनोखि फोरोंगिरिनि आंखाल जानानै दङ, बैबायदि फरायसालियाव फोरोंगिरि थिसनगोन होननानै बिथांमोना गोबां बार खोथा होबाय। खेबसेल' नङा, खेबथाम खेबब्रै सावरायबाय। दा बेयाव गोबां माइनट्सबो ओंखारबाय, नाथाय दिनैसिमबो जों समाधानखौ नुनो मोननाय जायाखै। दा बेनिखायनो दिनै जोङो प्रेस मिटनि गेजेरजों एसामिस आरो बर', एसामिसखौ जों होखांबाय, नि गेजेरजों, बे मिडियानि गेजेरजों जोङो आसाम सरकार आरो अफिसार बिथांमोनखौ जोङो गोख्रों रावजों जों सोंखारिदों, थाबैनो बै बर' बिजों फरायसालियाव, जाय फरायसालियावनोखि फोरोंगिरि नांथारगौ, बोसोरसेल' नङा, गोबां बोसोर जाबाय बै फरायसाफोरा डिप्राइभ जाबोनाया फोरोंगिरिनि आंखालनि थाखाय। रायजोफोरा जि सासे सानै हादों थिसनदों, नाथाय गोबां फरायसालियावनो बेबायदि थिसननो हायाखै। दा बेनिखायनो जोङो दिनै मोनसे प्रेस मिटनि गेजेरजों जोङो गोख्रों सरकारखौ आरो अफिसार बिथांमोनखौ जों सोंखारियो जे बिथांमोना थाबैनो बे अक्ट'बरनि गेजेरावनो थाबैनो जोंनि बै फोरोंगिरि आंखाल जानाय फरायसालिफोराव थाबैनो फोरोंगिरि थिसननांगौ। आरो जुदि बेबायदि फोरोंगिरि बिथांमोननि आखायाव गैयाब्ला थाबैनो स्पेसियेल, बिथांमोना टेट बर' मिडियामनि थाखाय फाथिगोन होननानै बुंदों, थाबैनो स्पेसियेल टेटखौ फाथिनानै थाबैनो बे फोरोंगिरि जेंनाखौ जों समाधान खालामना होयो। बेखौ जोङो गोख्रों रावजों जों सोंखारिदों आरो बिथांमोनखौ खावलायदों। जुदि थाबैनो बेखौ जुदि बिथांमोना राहा लायाबा, फोरोंगिरि जुदि थिसनाब्ला, थाबैनो जोङो फरायसाफोरखौ लानानै, रायजोफोरखौ लानानै जों थाबैनो मोनसे सोमावसारनाय बे हाबाफारि जोङो लानो थाखाय जोङो थांखि लादों। दा बिनि सिगाङाव जोङो सरकारखौ, सरकारथ' जोबनोसैयानो नै, गोबां खोथा होयै होयै बिथांमोना दिनै फैबाय, जोबनोसै सरकारानो। थेवब्लाबो बे जि मास मोनथाम मोनब्रै जि सरकार दंबावो, बे समाव बिथांमोना जोंनि जे फरायसालिनि जि जेंना, फोरोंगिरिनि जे जेंना, बे जेंनाखौ जोङो थाबैनो सुस्रांना होनांगौ, बेखौ जोङो आसा खालामदों। आरो माखासे फरायसालियाव मिक्स मिडियाम, बे मिक्स मिडियाम फरायसालियाव बिथांमोना बर' फोरोंगिरिया जुदि रिटायार जायोब्ला, डेथ जायोब्ला, बै जायगायाव बै भेकेन्ट पस्ट जानाय फोरोंगिरिनि जायगायाव बिथांमोना फोरोंगिरि, बर' फोरोंगिरि हरा। बर' फोरोंगिरिनि सोलाय बिथांमोना एसामिस फोरोंगिरि टिचार बिथांमोना हरो, जायनि जाहोनाव गोबां जोंनि जिल्लानि सिङाव थानाय मिक्स मिडियाम एलपि स्कुल, जेरावनो बर' आरो एसामिस दङ, बै स्कुलाव माने बर' बिजों बा बर' मिडियामा थैलांबाय, दा सिंगोल एसामिस मिडियाम जाबाय। दा बेनिखायनो बेबायदि खामानिखौ आसाम सरकारा बा अफिसार बिथांमोना बन्द' खालामनांगौ आरो हायोब्ला बेदि मिक्स मिडियामखौ बुखावनानै एक्सट्रा एक्सट्रा माने मिडियाम खालामनांगौ, एक्सट्रा एक्सट्रा मोनसे बाउन्डारियाव बिथांमोना स्कुलखौ इस्टाब्लिस खालामनांगौ। नङाब्ला जोंनि फरायसालिफोरा जेरावनो मिक्स मिडियाम, गोबाङाथ' दिनै थैनानै थांबाय, जि मोनसे मोननै थांनानै दं बेबो माने जोबनायनि लामायावनो। दा बेनिखायनो जोङो सरकारखौ आरो अफिसार बिथांमोनखौ गोख्रों रावजों सोंखारियो जे बिथांमोना बेदि खामानिखौ बन्द' खालामनांगौ आरो जोंनो बर' रोंनाय आरो बर' फोरोंगिरि थाबैनो जोंनो थिसननांगौ होननानै जोङो दिनै। सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जानानै गोख्रों राव सोंख्रोनाय जायो।